नै जों दिनै एन्जर फान्दो बानायनायदो kalau gober labai नै औवाखौ नै दोङो जगरफोरा एखा आरो औवा माबा दोंसो नै नायनो हागोन ना माग्रा सोयो या सनजेनिया खरदो एन्जर सांगन गाइस एन्जर फान्दो बानायदो फान्दो नुगोन नोंसांमोना एन्जरखौ देन्जार जागोन जोङो खायसे थांबाय wah Yaudah. Đây mình quen đó. Mình đi vào máy. Iya. Kita ada bentar, tunggu nih. Kita masuk. Mana yang mana tahu mana? Kau mana coba? Tolong rasa ini. Ini man. Ini ke asal cara. Ini rasa guys, sih bro. Ini. Asal không bay. Tuh asal không zubai nih. Asal lah bay. Kita đang không chơi mình chơi. Này. Mình tam, mình beri asal bay. Ini gede habai. Asal deh nih ya guys ya. Omna bay are. Iya, boleh gimana balik? Gol. Oh ya, bezengnya geran sedih. Geran wah. Geran sudah kayak burbok. Geran asai tanah dan kanaya are. Geran hama sih. Ya, biji tang kau baik ya. Cek ada. Soरबाफोर बानायनो रोङाबा नायनानै ला जोंनिफ्राय सोलोंनो हागोन Tolong gabel dong mereka, enjol pandai banadal na, enjol ni salah ibu ngetalai. Maru koma cili ya kun. Maka deh mancili ya. Lekepal deng tayo na enjol ni salah banai berada, ane enjol pandai ni salah le. Lutang mana naik beta banja bayar no. Salah ke biji sana. Naik nedi, kaya. Calai nama deh. Kinto, naik dong na, enjol ni salah. Kamu namanya enjol gede-gede cangan deh jeng. Kita mana dekatkan gede-gede enjol. Malam berada. Nih bidi sini lah bay. Akai pun agak game 3 hari nangnya. So guys, jodoh sih kita nana lah bela ini. Asal berada. Wah ini kena bisa demen, dan kena sampai ada teman. Coba deh. Nah, boleh ini ya. Ayo, sabar dulu son. तेरा बाप ना होटल खोल रखी है Yaudah. So guys, finally nih dan khambar ready. Tino bungo itu dan lazbai. Kayak kabe dan cerna nih gede. Nimcia zabai bai mudang. Buat kaman nunggu ya nih gede, kabe nih gede. Neri bui dah ya. Bai kaman nunggu nih be. Dai berkebi gede kam nunggu dan lazu kabe. Oriana kam sih deh. Finally nih mencuri kabe. Nih nak nih. Nih je. Ya apa na? Nih nak nih tingin termasih abde. Demo kita nih jenis nih. Enakan nih. 1, 2, 3, go. Yaudah. Lakan ya. Nih enakan biji jaya Arfanda. Aw, nih indra. Biji nangan arna. So guys, finally nih Arfanda sampai lari. Nendang menisera kisiang nih. Negeri ini enakan Arfanda. Nih. Soikan 1, 2, 3, 4, 5, 6 Moja. Ini masih birat macam terjadi. Ini kan. Nih, masih lo sugunang.
जोंथिं बिदि बानायो बानायनानै एन्जरखौ सायो आरोना बे फान्दाखौ जमा खालामनानै दोननोसै जाबना दोननोसै आरोना नैग्रे दायो मोना मोना सानदांगोन नै एन्जर फान्दा सानदांनाय दं एन्जर सानदांनाय दिनै थ' नायलांबाय थाबानो नोंथांमोनहा धामाका जागोन दिनै धामाका माने जोंनिथिं एन्जर सानदांनाय एन्जर नै जोंनि आइथिं न' मोनसे बानायना दोनदो माबा सायाव दुब्लि सायाव सेखा लाखाबाय नै सेखा बया जागोन दिनै माने गाबोनसो नांगोन एन्जरा गाबोनसो मोनजागोन थ' भिउखौ बरिया नुदों गाइस माने गुड इभिनिं लोगोफोर एन्जर सानदांबाथाय एन्जर नोंथांमोना एन्जर सानाय भिडिअखौ मोजां मोनोबा नायबानो जाबाय आरो मोजां मोनाबा नायाबानो जाबाय थ' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि बे एन्जर सानाय भिडिअखौ या लारि वा भिउखौ बरिया नुदों गाइस जोंनि दुब्लि फोथार नै हाखर फारसे दङ दुब्लि गेजेरावनो दायो नै माइथि थांगोन जोङो थ' दै गानानै थांसै आरोना थांबाय थानोसै फान्दोखौ लाखाबाय नैया नायनो हागोन फान्दो माइ गेजेर नायलांसै माइ गेजेर दायो थांसै जोङो नैथिं हाग्रा गोजा गाइस हाग्रा गोजा नायनो हागोन नै थ' जों निजा थांसै गाइस हाग्रा गोजा थ' लोगोफोरनि आंनिथिं नागिर फैबाय थादों जोङो एन्जर सानो रास्ता थ' लोगोफोर जोंनिया नै एन्जर फान्दो मोनसे जाबाय आरोना नायनो हागोन नोंथांमोना फान्दोखौ दावराव नांना थादे थुसे एकदम नांखाबानो जाबाय गोदोर स' लोगोफोर जोंनिया नै मोनसे आरो साबावलायबाय नायनो हागोन नोंसोरो नायनो हागोन नै एन्जर फान्दो साना दोनदो मोनसे नै एन्जर आइथिंनिफ्राय फैबाय थायनांगोन आरोना एसे दा लोगोफोरनियाव नायनो हागोन माबा एन्जरनि माबा जिबौनि बिबौ दंसो बेयाव मा दंबा मिथिया खिन्थु नायनो हागोन स' लोगोफोर जों दा आइथिं एन्जर सानो एन्जर गाथा नागिरगासिनो गाथा दुब्लि बारियावसो साफायो आरोना एन्जरखौ लोगोफोर दुब्लि बारियाव स' लोगोफोर बिथिं एन्जर गाथा नागिरगासिनो एन्जर लामा आरो गाथा एसे नागिरगासिनो ओइ गेनसानि नै मोनबाय केस मोनबाय माबा मोनसे मोनबाय तामा गोदोर दंखायोनियाव नांखागोन केला मोनबाय केस मोनबाय स' एन्जर सागासिनो नै जोंनिया लोगोआ नायनो हागोन एन्जरखौ माबोरै सायो नोंथांमोना नै साना दोनो आरो न' लामा दं बिथिं लामा फैबाथाय नांबाय आरो ना सालायबाय आरो मोनसेबाव नायनो हागोन नै गाबोन फुङाव नायनो फैगोन दै नेबाय थागोन नों फैबानो जाबाय गाबोन नाङाबा नोंखौ सेलदायगोन स' जोंना फान्दाया गंनैल'सैनो इखौनो सायबावनोसै गंब्रै साखांबाय गंब्रै दा इखौ सायनोसै आरो गंनै आगलायनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय नैथिं दाबसे जायगायाव साना फैखांबाय आरो दा दाबसे जायगायाव सायबावनो दोङो फोथारा बेबायदि नुयो आरोना माइ गायखांजोबनायनि उनाव सोमखोर समायना गोथां ग्रिन जानानै थायो साननैसो थानानै माइ ओंखारसिगोन आरोना आरो एन्जरफोराबो गेदेर जानो हमसिगोन जोङो बेखौ जागोन आरोना एन्जर सानानै थ' सोर एन्जर जानानै मोजां मोनो आरो सोर एन्जर सिद्धाथौ जानानै माखौ मोजां मोनो बिसोरो कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस नैयाव लास्ट जाबाय आरोना सेखालायाखै आं मिथिया नैयाव साबाय आरो मोनसे फैबाथाय नांबाथाय फुङाव ओइ थांसै सयनै मोनाबाय थांसै स' लोगोफोर जों दायो एन्जर साखाना फैबाय दायो थांबाय थादों न'आव थ' नैथिं साना आबां जादों थ' थांबाय थानोसै जोङो न'आव थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायबानो जाबाय आरो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो खालामाबा नोंथांमोनखौ समझ रहे हो